खावलायबाय। दिनै बे बाथौ जि मेला, बेखौ सानबेसेनि हाबाफारि लानानै खालामनाय जादों? बेखौ जोङो प्रथमबारनि थाखाय 13थि जिथु बरखारुवा गुदि बाथौ आफादनि गोथार बाथौ सान, बेखौ जोङो सान 7नि थाखाय जों खालामनाय जादोंमोन, थांनाय 25 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम। दिनै बाथि सानाव जोंहा आगान होबाय। बे बाथि साननि जि गुबै हाबाफारि बायदियै जोंहा फुंनि समाव बाथौ आर'ज हानजा बादायलायनाय बेयो जोंहा जानानै थांबाय, आरो लोगोसेनो दिनै गुबै हाबाफारि बायदियै जोंहा सावरायमेल, धोरोमारि सावरायमेल जों बेखौ लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो जोंहा गाहाय सावरायगिरि आलासि महरै नुजाथिफैदोंमोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि कृष्णकान्त बर' सार, आरो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों दुलाराय माने ट्राइबेल संघनि, अल आसाम ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि थानेस्वर बर' सार बिथाङा। गेवलां मेलाव माबायदि सोरखौ सोर आलासिखौ हांख्रायहरदों? गेवलां मेलाव जोंहा 31 थारिखै जागोन गेवलां मेला। बे गेवलां मेलाव जोंनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन गंगाधर रामसियारि सार, समाज सिबियारि, आरो लोगोसेनो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिसिनि EM fresh Mushahary, आरो लोगोसेनो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैगोन खगेन रामसियारि, दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथाङा, आरो लोगोसेनो लेङाइ आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुमनिनो कातिराम बर' सार बिथांमोना बाहागो लागोन। आरो लोगोसेनो माने जोंहा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंहा बिटिसिनिनो EM माने आगास्टास टिग्गा, आरो बिदिनो गोबां दल संगठननि मानिजाथाव आलासि महरै जोङो बे गेवलां मेलाव जों लिंनाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव? ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों, दा जोंहा धोरोमारि बिथिङाव जोङो गोबां सोलायनो गोनां दंबावो। धोरोमनि माखासे सान्थौ सानस्रिफोरखौ जोङो सोलोंनो गोनां दंबावो, मिथिनो गोनां दंबावो। दिनैसिमबो जोंनि बर' सुबुंफोरा गावनि धोरोमनि सायाव माने सांग्रांथि गैया होननानै आं सानो। दा बेखायनो जोंनि धोरोमखौ जोङो माने सांग्रांथि लाबोनो थाखाय बा मजबुत खालामनो थाखाय धोरोमाव जोङो बेफोरबायदि जोङो हाबाफारिनि गेजेरजों जोंनि धोरोमनि खोथाफोरखौ जों सोलोंनो नांगोन, मोनथिनो नांगोन। माखासे सावरायमेलनि गेजेरजों जोंनि जाय बिथांमोना बाथौ धोरोमखौ स्टाडि खालामदों बिथांमोननिफ्राय जोङो माखासे मिथिनो गोनां बाथ्रा दङ होननानै आं सानो। बेखायनो जोंनि बेफोरबायदि जि हाबाफारि, बेफोर हाबाफारियाव माने रायजो राजाफोरा लैहोर लैहोर बाहागो लानानै बे धोरोम जिथु फालिथायनि गेजेरजों माखासे धोरोमनि खोथाफोरखौ जोङो मिथिना लागोन, बेखौ आङो खावलायो।